खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो मोजां हामलायनायखौ जासिहरबाय। स' लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ आपडेट लानानै फैदों। बेनो जाहैबाय जोंहा फंबाय नबजित नार्जारिनि भटिं राउन्डआ दासिमबो जोबनानै थाङाखै। जायनोखि लिटिल मास्टार सिजन 5 आव फार्स्ट सिलेक्टेड जानानै दङ। बेनिखायनो गासिबो फंबाय नबजित नार्जारिनो भटखौ हरगोन होननानै आं नोंथांमोननिसिम मिजिंथिनाय जाबाय। लोगोफोर मैयानिफ्राय मैया 19 जुनमोन मैयानिफ्राय स्टार्टिं जाफिनदों। फैगौ 23 जुनहालागै फंबाय नबजित नार्जारिनिसिम भट होनाया थागोन। बेनिखायनो गासिबो आंनि लोगोफोर आरो बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोना गासिबो गावनिनो असे फिसा साननानै फंबाय नबजित नार्जारिनो भटखौ हरो। बेखौनो आं नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरनाय थाबाय। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना गासिबो फंबाय नबजित नार्जारिनो भटखौ हरगोन होननानै आं मिजिंथिनाय जाबाय। लोगोफोर मा बुंनो आरो खायफा माने सुबुङा गोबां मुं सुगासिनो दङ। मानो होनोब्ला भटखौ हरनानै जों मा मोनगोन ओरैबायदि माने बायदि माने होननानै सोंखारिगासिनो दङ। नाथाय बेफोरबायदि नङा, नोंथांमोना रावनिबो खोथाखौ खोनासंनो नाङा। मानो होनोब्ला गोबाङानो बेफोरबायदि थाखायो, मोजां गाज्रि थाखायो। नाथाय बिदि होननानै जोङो गावनिनो असे बर'निनो फिसाखौ जोङो नासयनो हाया। बेनिखायनो गासिबो माने रावनिबो खोथा खोनासङालासिनो फंबाय नबजित नार्जारिनो भटखौ हरो। बेखिनियानो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरनाय थाबाय। लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनबाय। स' लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो। लोगोसे लोगोफोर नोंथांमोना फंबाय नबजित नार्जारिनो भटखौ हरनो दाबाव गासिबो गावनिनो असे फंबाय एबा फिसा साननानै गासिबो भटखौ हरलायदो आरो लोगोसे फंबाय नबजित नार्जारिखौ बे भटआव देरहाहोदो। मानो होनोब्ला लोगोफोर बेनो लास्ट भटिं राउन्ड फंबाय नबजित नार्जारिनि थाखाय। नोंथांमोना गासिबो सापर्ट खालामबानो जाबाय। बेनो लास्ट 23 जुन बेनो लास्ट डेट बिथांनि भटिं राउन्डआ। अब्ला लोगोफोर गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो। नोंथांमोनखौ मिजिंथिनाय जाबाय गासिबो भटखौ हरगोन होननानै। बाय बाय लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। लाभ इउ अल, थेंक इउ सो माच।